दिनै आं मोनसे कन्टेन्ट लाना फैदों जोंनि बयनिबो बर' माहारिफोरनि थाखाय बर' फिसाफोरनि थाखाय बेयो बहुद स्पेशल भिडिअ सानना लादो नोंथांमोना बेयो बर' फिसाफोरनि थाखाय आरो स्पेशलि आं नुबाय दिनै गोबां बर' फिसाफोरखौ जोङो मेक्सिमाम गामि गामि गिदिंनानै सार्भे खालामबाय नुबाय गोबां गथ'फ्रा ओरैनो बेखार गोग्लैसोनानै दङ गावनि मबाइलफ्राव बिजि जाना दङ जानाय लोंनायफ्राव बेस्थ' माबा समखौ होनो नागिरा मोनसे मोजां लामायाव गाज्रि जिनिसखौसो एडप्ट खालायो मोजां जिनिसखौ एडप्ट खालाया आं बे जिनिसखौ नुगासिनो दं ओंखायनो आं बयबो नायगिरि बिथांमोनखौ आं बेखौ रिकुवेस्ट खालामगोन आङो जोंनि गथ' गथायफोरखौ जाय इन जेनेरेसन गथ'फोर जाहाथे मोजां डाइरेक्सनाव फैयो मोजां लामाजों फैयो जौ लोंनाय जानायफ्राव जाहाथे गफबना थाया मोनसे मोजां लामाजों फैयोब्ला नोंथांमोना गावबो मोजां जागोन समाजाबो मोजां जागोन बिमा बिफाबो मोजां जागोन बेफोरबायदि खामानिखौ जुदि मावनो गोसोब्ला नोंथांमोनखौ आं रिकुवेस्ट खालामगोन बा मावनो गोसो जानांगौ गाज्रि लामाजों जाहाथे थाङा बेनिखायनो आं आसाम फिजिकेल एकाडेमियाव साफ्रोमबो रिकुवेस्ट खालामगोन जोंना नुजाफैयो जाहाथे मोजां डाइरेक्सन मोजां साजेसन होनानै बिथांमोनखौ जों मोजां लामाजों लांनो हायो जिबनाव साक्सेस खालामहैजोबनो हायो गोदाव सोरावखौ नागारजोबनानै जुदि जोंनाव फैयोब्ला मोजां जोङो डाइरेक्सन होनानै बिथांमोनखौ पास खालामजोबगोन बा मोजां साख्रि बाख्रियाव जों दैथायहरनो हागोन होननानै जों आसाम फिजिकेल एकाडेमिनिफ्राय जेब्लायबो जों आर'ज खालामहरो जाहाथे बिथांमोना नुजाफैजोबो खारन दिनैनि जुगाव साख्रि बाख्रिखौ ओरैनो मोना गोबां खस्थ' खालामनांगौ जायो 1000 भेकेन्सिनि थाखाय लाख लाख मानसि फैयो दा बे लाख लाख मानसिफोरनि गेजेराव जुदि नों देरहासार जानांगौब्ला नोङो बेसेबां खस्थ' खालामनांगौ नोंनो एसेबाबो नों साननो हानाय नोंसिनाव केपासिटि दङ साननांगौ दा बेखौनो आं रिकुवेस्ट खालामगोन जाहाथे बयबो मोजां खस्थ' खालामलायो खस्थ'नि गेजेरजों खस्थ'नि फिथाइखौ जाहाथे नोंथांमोना आजावना लानो हायो दा बेखायनो जेसेबां जोंनि दाखालि रिसेन्टलि SSC GD पास जादोंमोन गोबां गथ'फोर पास जादों बर' फिसाफोर बिथांमोना खारनाय बारनायाव हायानो दा बेफोरनि थाखाय आं रिकुवेस्ट खालामगोन जोंनि आसाम फिजिकेल एकाडेमियाव नुजाफैजोबो जाहाथे जों बिथांमोनखौ मोजां खारनायफ्राव हेल्प खालामनो हायो मोजां प्रेक्टिस खालामहोनानै बिथांमोनखौ साख्रिसिम दैथायहरनो हायो खारन नों आस' खारना खालामनानै लाब गैया दा नों खारनो नों रिटेनाव पास जाबाय होननानै आं मोनबाय होननानै साननानै लादों दानो हाथ'वा ओंखायनो फुलि प्रेक्टिस खालामनांगोन खस्थ' खालामनांगोन खस्थ' खालामबानो नोंथांमोना 100% मोनगोन बेनिखायनो बे खस्थ'खौ जों सिस्टेमेटिक खालामगोन दानो रिकुवेस्ट खालामगोन साफ्रोमबो बर' फिसाफोरखौ जाहाथे गोदाव सोराव थायालासेनो जोंनि आसाम फिजिकेलाव नुजाफैजोबो आरो देरहासार जों खालामजोबगोन बे जोंनि आसाम फिजिकेल एकाडेमिनि जे प्रमिस बियो थिके ओंखायनो गोसो गोरबोजों आं आर'ज खालामहरो जोंनि बर' फिसाफोरखौ नुजाफैजो प्लिज आरो जों मोनसे मोजां लामाजों जाहाथे बयखौ दैथायहरजोबनो हायो जोंनि आसाम फिजिकेल एकाडेमिया बेखौनो आर'ज खालामहरो गोजोन्थों।